नोंथाङा बे समाव नायदों? गिबियावनो सालबारि रायजोनि बा गामिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आङो गोथार बाथौ सान जिहेथु गाबोन फैगासिनो दङ, बे साननि आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय होदों। गेदेरफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय, लोगोफोरनिसिम अननाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि बोरखौ जासिदों। दिनै गुबै फैनायनि खार'ना 2023 आरो 2024नि आनथाइडनि मोनसे फान्ड दंमोन। बेयाव अपेन कालचारेल स्टेज मोनसे बानायनाय जादों। बेखौ लुखांबाय, बेखौ दिनैहाय बेखेवनो फैनाय जादों। लोगोसेयैनो जिथु बाव एखे जायगायावनो नालाय, थ' आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंहा बे सालबारि गामिया बोसोरफ्रामबो बे गोथार बाथौ सानखौ फालियो आरो बिथांमोनहा देग्लाय 25 बोसोर जाबाय सिलभार जुबिलि खुंनो थांगासिनो दं। बे सिलभार जुबिलिजों लोब्बा लाखिनानै बे कालचारेल स्टेजखौबो बेखेवनाय जाबाय। जोबोद मोजाङै लुफुंनाय जादों आरो मोनसे टयलेटबो दङ, बेखौ लुगासिनो दङ। थ' आं जोबोद बाख्नायदों जे नोंगौ जोङो दिनै गोजोन थासारिया फैनाय लोगो लोगोनो दिनैहाय प्रमद बर' जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि बिटिआरखौ सामलायनाय आरो गासैबो हारि माहारिफोरखौ मोनसे फोथायनाय लाबोनो हानानै दिनै गोजोन थासारिया फैबाय। गोजोनजों जौगानाया फैफायो, बेनिखायनो दिनैहाय जौगानायाबो लोगो लोगो थांफागासिनो दङ आरो इयुनाव नैबे ओनसोलखौ फारफ्रोम बिथिंनिफ्राय जौगाहोनायनि खामानिया जिथु बिटिआर सोरखारा आखायाव लादों। जोंनि थानसालिफोरखौ मोजाङै लुखांफिननायनि थाखाय जिथु आसनि दङ, स्टेटआव आसनि दङ, बिटिआरआव आसनि दङ आरो बेबायदिनो गासैबो जोंनि मिटिं खालामनो बा बेबायदिनो कालचारेल माखासे जोंनि हारिमुवारि दिन्थिफुंनो थाखाय थावनिफोर नांगौ, न'फोर नांगौ, बे जिनिसफ्रा दिनै लुफुंबाय थानाय जादों। सालबारि गामिया दिनै लुफुंनानै लाबाय आरो बिनि थाखाय जोबोद साबायखर होदों आरो बेबायदियै इयुनाव जाहाथे जोङो मोनफ्रोमबो खामानिखौ रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब मोनगासिनो दं आरो जाहाथे मोनलांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों।